हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै मागो दाननि नैथि मंगलबार माने गोथार बाथौ फुजा बे थांगासिनो आङो बाथौ फुजायाव जोंना एसे हाजोआवसो नालाय दावखोलांगासिनो भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर गाखोलांगासिनो एसे थांबावनांगौ मोनां जाबाय मोननोसैयानो मोनफैबाय रावबो फैथ'वाखै मानसि बारा जमा जाथ'वाखै माने फिरफिला बिरहोनायनि सम जाबाय जेब्लायबो बे धोरोमखौ जों दिनै फोथांनानै लाखिनो हाथों जोंनि बर' समाजा जौगालांथों होननानै नों आफानि खाथियाव जों दिनै खस्थ' खालामनो थाखाय बेवहाय बे सुराखाना गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौ सम जाबाय आरज गाबगासिनो नोंथांमोना नाय आरो आंनि लोगोफोरखौ चेक खालाम ada kalamunan deh ada लोगोफोर बिथांनाबो इउटिउब चेनेल दङ सिख्ला खानैखौ नायनो बिनि मा नाम नोंनि इउटिउब चेनेल नामा बुंना हो RMDM for Brothers Vlog माबे भाषायाव बानायो माबे लेंगुवेज हारसा ना बर' हारसाबो बर'बो मिक्स दङ जोंनि रायलायनाया बर' बानायनांगौलै सब बनायो आल मा बुंनो लोगोफोर जों मेन बाथौ थानसालिनिफ्राय ओंखारबोबाय एसे गाखोगासिनो सायाव माने जोंना ओंखाम जाग्राखौ माने एसे सायावसो बानायदों माने जोंना ओरैबायदि इन्टारेस्टिं खोथा आरोना लोगोफोर माने मा जायो जुदि जों गाहायाव बानायोना बेखौ गाहायावनो जानानै मन्दिरसिम फैया मानसिफोरा माने बेनिखाय एसे गोजौ बानायदों जाहाथे मन्दिराव फैनानैसो बे गोजौआव थाङो आरो नोंथांफोरनो दिन्थिगोन आङो दायो गाखोगासिनो हाजो औ आबै मा खबर एसे लेट जाबाय नोङो थौदो मानो बिदि बुङो बाथौ फुजायावनो ओंखाम संग्रा जायगा हा टेबलफोरखौ बनायनांसिनो जाबाय न ओंखाम जानाय रुम हल बेयावनो बानायदों टेबलफोरखौ फज'थ'वाखै दायो फज'सिगोन दसे उनाव बोग्रि जानो नामा नोंसोरो 1 hour later लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो आरो लोगोसे दाखालि बावै माने आं बावदोंमोन नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों रेकमेन्ड खालामगोन दाखालि बावदोंमोन नालाय एबार मोननै खालामगोन सान गोरलै बायदि होननाय बड' सं नोंथांमोन आं लिंकखौ होगोन डिसक्रिपसनाव आरो लोगोसे जें ब्लग आंनि आदानि ब्लग बियो नोंथांमोना नाय लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो आरो लोगोसे आंनि भिडिअखौबो खालामना हो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआव दा नोंथांमोना सिनेमेटिक शटखौ इन्जय खालामदो